रायजोनि गेजेराव दिनै मोनसे गोनां सान। जर'खायै रायजोनि आनजाद होग्रा बिजाथिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोनांथार। थांनाय 28 आगस्टआव लिरनाय आनजादखौ खुंनाय थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ दिनै फोसावगोन। बिजाथिफोरा गाव गावनि रिजाल्टखौ seva.online.org आव हाबनानै नायनो हागोन। मिथिनाय बायदिब्ला दिनै फोसावनो लानाय थार्ड ग्रेडनि रिजाल्टआव गासै 13,300 मासिनि थाखाय जागोन। थांनाय 28 आगस्टआव खुंनाय थार्ड ग्रेडनि लिरनाय आनजादाव रायजोनि गासै 6,71,805 बिजाथिफोरा जिरायदोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय बावैसो फोसावनाय फोर्थ ग्रेडनि रिजाल्टआव गोबां बिजाथिफोरा उथ्रिसारनाय आरो बांसिनानो फेल जानायखौ मिथिनो मोन्दों। नाथाय दिनै फोसावनो गोनां रिजाल्टआव सोर साबैसे बिजाथिफोरा उथ्रिसारगोन बेनि सायाव फैगौ दान्दिसे समनि रिजाल्टआसो फोरमायसिगोन। फारसेथिं जायफोर बिजाथिफोरा उथ्रिसारगोन बिथांमोना आसाम सरकारनि साख्रियाल महरै गनायजागोन। रायजोनि गेजेराव दिनै मोनसे गोनां सान। जर'खायै रायजोनि आनजाद होग्रा बिजाथिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोनांथार। थांनाय 28 आगस्टआव लिरनाय आनजादखौ खुंनाय थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ दिनै फोसावगोन। बिजाथिफोरा गाव गावनि रिजाल्टखौ seva.online.org आव हाबनानै नायनो हागोन। मिथिनाय बायदिब्ला दिनै फोसावनो लानाय थार्ड ग्रेडनि रिजाल्टआव गासै 13,300 मासिनि थाखाय जागोन। थांनाय 28 आगस्टआव खुंनाय थार्ड ग्रेडनि लिरनाय आनजादाव रायजोनि गासै 6,71,805 बिजाथिफोरा जिरायदोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय बावैसो फोसावनाय फोर्थ ग्रेडनि रिजाल्टआव गोबां बिजाथिफोरा उथ्रिसारनाय आरो बांसिनानो फेल जानायखौ मिथिनो मोन्दों। नाथाय दिनै फोसावनो गोनां रिजाल्टआव सोर साबैसे बिजाथिफोरा उथ्रिसारगोन बेनि सायाव फैगौ दान्दिसे समनि रिजाल्टआसो फोरमायसिगोन। फारसेथिं जायफोर बिजाथिफोरा उथ्रिसारगोन बिथांमोना आसाम सरकारनि साख्रियाल महरै गनायजागोन। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।